खुलुमबाय बर' रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमहरबाय लोगोसे बे ओनसोलाव थानाय आरो समग्र इन्डियायाव थानाय आसामाव थानाय गुबुन गुबुन जाथि धोरोमनि सुबुंफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो गिबियाव आङो जोंनि बनसुनि बर' माहारि फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी सारनिसिम गोजोननाय जासिहरग्रोयो। सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बायदियै जोङो जिल्ला कमिटिया दिनैहाय दतमायाव जे मोनसे आपार आसामाव जानाय जेखिनि दैबाना बेवहाय भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय जे मोनसे अनसुंथाइ बिनाय हाबाफारि बेखौ जों दिनै दतमायाव लाफैदों आरो जोंजों दतमा खोन्दो बर' माहारि फरायसा आफादनि माखासे नेताफोर दंफायो आरो जोंनि डिस्ट्रिक्टनि मैखोम नेताफोरजों जों दा दंफायो लोगोसे जोंजों दंफायो दखानदार बिथांमोन दंफायो। दा जोङो बे हाबाफारिखौ सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बादियै मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथांनि बिथोन बादियै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोङो ससे जेखिनि खामानि मावदों बेवहाय गोबां बे ओनसोलनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा हारसायानो जा बर'आनो जा जेखि धोरोमनियानो जा जोंखौ जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोना सहाय होदों आरो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो लुबैदों जायफोर बिथांमोना हारसायानो जा बर'आनो जा जेखि धोरोमनि सुबुङानो जा जोंजों बे हाबाफारियाव मदद होफानो हागोन जोंजों थाबायफानो हागोन डनेसन बोखांनायावहाय डनेसन बिनायावहाय जोंजों लोगो लाफानो हागोन आरो जायफोर बिथांमोना जोंनो जोंनि बे बनसुनि हाबाफारियाव अनसुंथाइ हरनो गोसो मुवा बेसाद फैसाल' नङा गुबुन गुबुन मुवा बेसादब्लाबो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि जेनाखि अफिस मिजिं नोगोर बे मिजिं नोगोराव फैनानै जांख्रिथाय देरायाव फैनानै अनसुंथाइखौ होफैनो हागोन आं बेखौ जिल्ला कमिटिनि जानानै फोरमायहरबाय। दा जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे बयबो सुबुङा मालाबा खैफोदाव गोलैफ्लाङो बे हिसाबै खैफोदाव सुबुंनि खैफोदाव सुबुङा खामानि होयो बेखौ जोङो मोनसे सुबुंथिनि धोरोमखौ जोङो बर' माहारि फरायसा आफाद जानानै मावदों बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों मेसेज हरबाय। बर' माहारि फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला नोंथांमोनखौ नुबाय थादों दा बे कालेक्टरनि गेजेरजों बेसेबां रां डनेसन खालामनो लुबैयो? बेखौ आङो मोनसे खोथाखौ क्लियार खालामनो लुगैदों बेयो मोनसे कालेक्सन नङा बेयो मोनसे डनेसन अनसुंथाइ बिनाय जि गोसो जि लुबैयो बेखौ जायफोर बिथांमोना हरनो गोसो समग्र रायजो राजाया हरनो हागोन बे मोनसे डनेसन जोङो जेसेबां हायो एसेबां जोंनि बनसु तरफनिफ्राय भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय जोङो थोजासे थोसारनाय बादि गासैबो नङाबाबो 100आव हेल्प सहायखौ जोङो होनो नाजागोन आरो गोनांथि जायोब्ला जों गोबां खेथ्रआव आलादा लाइनजोंबो जों हेफाजाब होनो जेब्लाबो थियारि। আজি ইহঁতে যেটো কৰি আছে বহুত ভাল কৰি আছে বনচুৰ পৰা আমি ভাবোঁ যে সবেই এইটো হেল্প কৰিব লাগে সবেই যিখিনি পাৰে সহায় কৰিব লাগে। আজি যেটো বিপদা হৈ গৈছে আমি সবে হেল্প কৰিলেহে কিবা এটা ভাল হ'ব। যে যিমান পাৰক হেল্প কৰক আৰু এই কামটো বহুত ভাল লাগিছে সবে হেল্প কৰিব লাগে এইখিনিয়ে ক'ব। মই দিছোঁ মই 100 দিছোঁ এনেকৈ এনেকৈ কৈ সবেই দিব লাগে।